हेलो गाइस, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव केरियारनि सायावनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ वान अफ द मोस्ट भिडिअ जागोन थाखो 10 नि थाखाय आरो थाखो 11 नि थाखाय। दानिया नोंथांमोना नायदो थाखो 10 नि थाखाय, बेनिखायनो दि थाखो 10 आव दङब्लाबो बिथांमोननि गोसो मेलेमा थाखो 11 आवसो, मानोना दा साननांगौ दङ दि थाखो 11 आव बबे स्ट्रिमखौ सायख'गोन बा सायख'नो नांगोन, जोंनि केरियारा मा जागोन, जों मा कर्स खालामनो नांगोन जाय जोंनि इयुननि थाखाय मोजां जायो। जिखि जाया जों थाखो 10 निफ्राय 11 आव थांनाय लोगो लोगो स्ट्रिम सायख'नो नांखागोन। बेयो साइन्सआनो जा बा कमार्सआनो जा बा आर्ट्सआनो जा। बेयो मोनसे जोबोर कनफिउजननि समदि मोनथाम स्ट्रिमाव मा पिरियड दं, मा नेगेटिभ दं, मा साबजेक्ट दं, मा अपसनेल दं, मा केरियार अपसन्स दं। जेसेबां कनफिउजन दं, जेसेबां नोंनि गोसोआव कनफिउजन दं, आं बुंनो सानो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि बेफोर कनफिउजना गोजान जागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ आबुङै नायजोबनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बेयो मोनसे जोबोर इम्परटेन्ट टाइम। बेयो मोनसे ओरैबायदि समदि नों जिखि जाया केरियार सायख'ना लाया मानो, बै केरियारआ नोंनि स्ट्रिमजों गोरोबाब्ला नोंनि गासै जिउनि केरियारआनो सिमां जालांगोन। बेनिखायनो बेयो मोनसे जोबोर सिरियास सम, जाय समाव नों नोंनि केरियार आरो स्ट्रिमखौ बा स्ट्रिमजों गोरोबहोनो नांगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ गोसो होनानै नाय आरो आं बुंनो सानो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनाव क्लियारिटिया फैगोन जे मोनथाम स्ट्रिमनि गेजेराव नोंथांनि थाखाय बबे मोनसे स्ट्रिमा सायख'जाथाव। दा बिब्दिब्ला नायलांबाय थादो। दा जों गिबियाव स्ट्रिम सिलेक्सनखौ नायगोन। जिखि जाया बर्डआनो जाया मानो, जों नुयोदि गासै मोनथाम स्ट्रिम, बेफोरो जाबाय साइन्स, कमार्स, आर्ट्स। बे मोनथामनि अनगायै जों आरो गुबुन स्ट्रिम जेरावबो मोनबावा। नोंथाङाबो बे मोनथाम स्ट्रिमनि गेजेरावनो जिखि जाया माबा मोनसे स्ट्रिमखौ सायख'नो नांगोन। दा जों गिबियाव सावरायगोन साइन्स स्ट्रिमनि सोमोन्दै, बेनि उनाव कमार्स, बेनि उनाव आर्ट्स फारसे जों थांगोन। नायनानै ला, मोनथामबो स्ट्रिमनि सोमोन्दै मिथिना लानाया जोबोर गोनां। जानो हागौ नोंथाङा आर्ट्स, कमार्स, साइन्स बबेबा मोनसे स्ट्रिमखौ बांसिन मोजां मोनो बा बबेबा मोनसे स्ट्रिमाव बांसिन इन्टारेस्ट दं आरो बेनि थाखायनो नोंथाङा भिडिअनि बबेबा खोन्दोखौ नायालासिनो थानो नाङा। गासैबो पजिटिभ नेगेटिभ नायनानै लानाया मोजां, जेन नोंथाङा उनाव बा दानो मोनसे मोजां डिसिसन लानो हाखायो। दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। क्लास 11 आव मा मा साबजेक्ट मोनगोन होननानै बुङोब्ला बेयाव जों मोननै केटेगरियाव राननाय जायो। गिबियाव बुङो मेडिकेल लाइन एबा पिसिबि एबा फिजिक्स, केमिस्ट्रि, बाय'लजि कम्बिनेसनखौ जोङो पिसिबि होननानै बुङो आरो बेखौ मेडिकेल स्ट्रिम होननानैबो बुङो। दा बेयाव नायदो साबजेक्टफोरनि कम्बिनेसनखौ। फिजिक्स थायो, केमिस्ट्रि थायो, बाय'लजि थायो आरो इंलिस थायो आरो गावनि बिमा रावजों फरायनो मोननाय साबजेक्ट गांसे बियो थाखायो आरो बेजों लोगोसे अपसनेल साबजेक्टबो थादेरो। अपसनेल साबजेक्टफोरा मा मा थायो जों बेखौ उनाव सावरायगोन। दा जों बेयाव सावरायगोन नन मेडिकेलनि सोमोन्दै। बेखौ जोङो पिसिबिबो बुङो। बेयो नन मेडिकेल। बेयाव थायो फिजिक्स, केमिस्ट्रि आरो मेथ्सआ थाखायोआनो आरो इंलिसआ कम्पालसरि साबजेक्ट। बेजों लोगोसे गांसे गावनि बिमा रावनि साबजेक्ट थायो आरो बेजों लोगोसे गांसे अपसनेल साबजेक्ट बेयावबो थाबावो। जों साइन्स स्ट्रिमाव मोननै स्ट्रिम सायख'नो गोनां जायो। पिसिबि सायख'नो नांगौ, नङाब्ला पिसिएम सायख'नो नांगौ। पिसिबिखौ मेडिकेल लाइन बुङो आरो पिसिएमखौ नन मेडिकेल एबा इन्जिनियारिं लाइन बुङो। दा बिदिब्ला नोंथांमोना अपसनेल साबजेक्टफोरखौ नायनानै लादो मा मा थायो होननानै बुङोब्ला जोंहा गिबियाव दङ मेडिकेल लाइन एबा पिसिबिआव अपसनेल साबजेक्टफोरखौ जों मोननो हागोन। साइकोल'जि, बाय'टेक्न'लजि, मेथामेटिक्स, इक'नमिक्स, हम साइन्स, फाइन आर्ट्स, फिजिकेल इडुकेसन। नोंथाङा बे अपसनेल साबजेक्टफोरनि गेजेराव जिखि जाया बबे साबजेक्टआव इन्टारेस्ट दं एबा जेराव केरियार बानायनो गोसो, हमना लाबाय नोंथाङा सासे पिसिबि स्टुडेन्ट आरो अपसनेल सायख'दों। हमना ला जिखि जाया बाय'टेक्न'लजियाव गोसो दं, अब्ला बाय'टेक्न'लजि लानो हायो आरो जुदि रिसार्च फिल्डआव एबा टिचिं फिल्डआव थांनो लुबैयो अब्ला साइकोल'जि लानो हायो। नङाब्ला जुदि नोंथाङा उनाव गोबां इन्ट्रेन्स एग्जाम क्रेक खालामनो गोसो बा इन्ट्रेन्स एग्जाम होनो गोसो बा कम्पिटिसन एग्जाम होनो गोसो, अब्ला नोंथाङा पिसिएम एबा मेथामेटिक्सबो लानो हायो अपसनेलाव। जुदि फिजिकेल इडुकेसनाव इन्टारेस्ट दं अब्ला फिजिकेल इडुकेसनबो लानो हायो। आं बेनि सोमोन्दै मोनसे गुबुन भिडिअ बानायबावगोन जे नोंथाङा अपसनेल साबजेक्टफोरखौ बोरै सेलेक्ट खालामो। दा जों बेयाव जेनेरेलनि सोमोन्दै सावरायग्रोनि जे मा मा अपसनेल साबजेक्ट थायो। दा जों नन मेडिकेलनि सोमोन्दै सावरायनो थाङोबा अपसनेल साबजेक्टफोरा जाबाय कम्पिउटार साइन्स, इक'नमिक्स, फिजिकेल इडुकेसन, इन्जिनियारिं, ड्रयिं, फाइन आर्ट्स आरो साइकोल'जिआ नन मेडिकेलावबो अपसनेल थायो। पिसिएमआव
फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स आरो इंलिसजों लोगोसे मोनसे अपसनेल लानो हायो आरो PCB आवबो फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजिजों लोगोसे मोनसे अपसनेल लानो हायो। नायनानै ला बेयाव 5+1 निबो कम्बिनेसन थायो माने नोंथाङा मोनसे अपसनेलजों लोगोसे मोनसे एडिशनेल साबजेक्टबो लानो हायो एबा गासै मिलायनानै 6था साबजेक्ट लानो हायो। बेखौ रिकल खालामफिनदों नायनानै ला बेयाव मा थाङा मोनब्रै कम्पालसरि एबा मोनथाम मेन कर्स मोनसे लेंगुवेजनि साबजेक्ट बेबो कम्पालसरि बेजों मोनब्रै साबजेक्ट आरो मोनसे अपसनेल साबजेक्ट बेजों मोनबा साबजेक्ट आरो बेजों लोगोसे मोनसे एडिशनेल साबजेक्ट लानो हायो गासै मिलायनानै 6था साबजेक्ट लानांगौ जायो। बिब्दिब्ला जों बेखौ बारबाय दानिया फैदो बेयाव जों केरियार अपसननि सायाव सावरायगोन। जुदि नोंथाङा PCB लायो अब्ला मा मा केरियार मोननो हायो नायना लाबानो जाबाय। गिबियावनो दङ जोंहा जुल'जियाव केरियार बानायनो हायो नोंथाङा, बटानियाव केरियार बानायनो हायो, माइक्र'बाय'लजियाव केरियार बानायनो हायो, बाय'केमिस्ट्रियाव केरियार बानायनो हायो नोंथाङा, निउट्रिसनाव केरियार बानायनो हायो नोंथाङा, फार्माक'लजियाव केरियार बानायनो हायो जेराव फार्मासि मेडिसिन बेफोराव केरियार बानायनो हायो, साइक'लजियाव केरियार बानायनो हायो, बाय'टेक्न'लजियाव MBBSआव नङाब्ला डेन्टिस्ट्रि नङाबा आयुर्वेदा लाइनाव थांनो हायो, हमिअपेथि लाइनाव थांनो हायो, जोबनो गैया मेडिकेल लाइनाव MBBSल' नङा गोबां केरियारफोर दं। दानिया सावरायगोन PCM केरियार अपसननि सोमोन्दै जाय फरायसाफ्रा PCM लायो बेनि उनाव बिसोर मा मा जानो हायो बेनि सोमोन्दै सावरायगोन। PCMनि फरायसाफोरा इन्जिनियारिं लाइनाव थांनो हायो, आर्किटेक्सार लाइनाव थांनो हायो, एभिएसन स्टेटिस्टिक्स डिफेन्सआव थांनो हायो, डिजाइन एथिकेल हेकिं, मार्चेन्ट नेभि, कम्पिउटार एप्लिकेसन लाइनाव थांनो हायो एबा BCA खालामनो हायो, फिजिक्स दं केमिस्ट्रि लाइनाव थांनो हायो। बेफोर गासिबो PCMनि एबा PCM कर्सनि केरियारफोर। दा आं नोंथांमोननि सिगाङाव साइन्स स्ट्रिमाव जा डाउटफोर दंमोन बेखौ बुंजोब्बाय जानो हागौ नोंथांमोना बुजिबाय। बिदिब्ला सिगाङाव दावखोलांदोनि दानिया सावरायगोन जों वान अफ दा मोस्ट पपुलार कमार्स स्ट्रिमनि सोमोन्दै। दा जों सावरायगोन साबजेक्टफोरनि सोमोन्दै। गिबियाव दं एकाउन्टेन्सि, बिजनेस स्टाडिज, इक'नमिक्स आरो इंलिसआ कर्स साबजेक्ट बेयो मोनसे आरो गोजौनि मोनथाम मेन आरो मोनसे लेंगुवेजनि आरो मोनसे अपसनेल साबजेक्ट थायो। बेयाव आं मेथामेटिक्सखौ होदों मानोना बयनिख्रुइ बेस्ट कम्बिनेसन आंनि नोजोराव कमार्सजों लोगोसे मेथामेटिक्स। बिदिब्ला सिगाङाव दावखोदोनि बेयाव जों सावरायगोन कमार्सनि बे कमार्स स्ट्रिमनि अपसनेल साबजेक्टफोरनि सोमोन्दै मेथामेटिक्सखौ लाफानानै इनफर्मेटिक प्रेक्टिस जायखौ जोङो IPबो बुङो। बेनि उनाव फिजिकेल एडुकेसन मोनगोन, कम्पिउटार साइन्स, माल्टिमिडिया एन्ड वेब टेक्न'लजि, एन्टारप्रेनारशिप, लिगेल स्टाडिज, साइक'लजि आरो फाइन आर्ट्स बेफोरखौ अपसनेल साबजेक्ट हिसाबै मोननो हागोन। बेयावबो फिन बुंफिनदों अपसनेल साबजेक्टजों लोगोसे फिन गांसेबो एडिशनेल साबजेक्ट लानो हागोन। जुदि नोंथाङा कम्पिउटार साइन्सआव इन्टारेस्ट दंब्ला IP लानो हायो, गेलेनायाव गोसो दंब्ला फिजिकेल एडुकेसन लानो हायो नङाब्ला कम्पिउटार साइन्स लानो हायो। आरो वेब टेक्न'लजि लानो हायो नोंथाङा बिजनेसमेन जानो गोसोब्ला एन्टारप्रेनारशिप लानो हायो कमार्सजों लोगोसे। जुदि नोंथाङा ल' लाइनाव थांनो गोसो अब्ला नोंथाङा लिगेल स्टाडिज लानो हायो, साइक'लजि टिचार बायदि रिसार्च फिल्डआव थांनो गोसोब्ला, काउन्सिलिं फिल्डआव थांनो गोसोब्ला साइक'लजि लानो हायो। फाइन आर्ट्सआ बैसोरबायदि फरायसाफोरनि थाखाय जायफोर फरायसाफोरा आर्टिस्ट, पेइन्टिं, ड्रयिं, सिंगिं, डेन्सिं बायदि बायदियाव गोसो दं बिथांमोनहा बे साबजेक्टखौ लानो हायो। दा बिब्दिब्ला केरियार अपसन्स फर कमार्स स्टुडेन्टस बेखौ सावरायदिनि। गिबियावनो CA जानो हायो, CS जानो हायो, इक'नमिक्स एबा कमार्स ग्रेजुएसन एबा 12 पासनि उनाव इक'नमिक्सआव थांनो हायो, बेंक POनि थाखाय थियारि जानो हायो, प्राइभेट एबा गभर्नमेन्टनि थाखाय इनभेस्टमेन्ट बेंकिं सेक्टराव थांनो हायो, स्टक ब्रकिं सेक्टराव थांनो हायो, फाइनेन्स सेक्टराव केरियार बानायनो हायो, एन्टारप्रेनारशिप लाइनआव केरियार बानायनो हायो, ल' लाइनआव गोसो दंब्ला थांनो हायो, हटेल मेनेजमेन्ट दं बिब्दिनो जेराव गोसो बेयावनो केरियार बानायनो हायो नोंथाङा। दानिया जों सावरायगोन आर्ट्स स्ट्रिमनि सोमोन्दै। बेयाव जों मिथिगोन हिउमेनिटिस, आर्ट्स, कालचार, ससाइटिनि सोमोन्दै, जोंनि कालचार, जोंनि नेसन, जिअ'ग्राफिनि सोमोन्दै, पलिटिकेलनि सोमोन्दै बियो आर्ट्स स्ट्रिमनि फिल्ड। जों बेयाव साबजेक्टफोरखौ मोनगोन हिस्ट'रि, पलिटिकेल साइन्स। बेयाव नाय बेनि कम्बिनेसना गुबुन गुबुन जागोन हिस्ट'रि, पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एडुकेसन, ससिय'लजि आरो साइक'लजि। बेयो अपसनेल साबजेक्टआवबो थायो बेनिखायनो बेखौ अपसनेल साबजेक्ट लानो हायो। बेजों लोगोसे मेथ्स, हम साइन्स,
लेगेल स्टाडिज, फाइन आर्ट्स, फिजिकल इडुकेसन आरो मिडिया स्टाडिज बेफोरखौ अपसनेलाव मोनो अब्ला नोंथाङा बेफोरखौ अपसनेलाव लानो हायो। हिस्टरि, पलिटिकेल साइन्स बेजों लोगोसे लेंगुवेज इंलिश लानो हायो। बेजों लोगोसे मोनसे अपसनेल साबजेक्ट आरो मोनसे एडिशनेल साबजेक्ट लानो हायो। दा जों बेयाव सावरायगोन केरियार अपसन्स विथ आर्ट्स। गिबियाव दङ डिजाइन, ल, साइकोलजि, इकनमिक्स, मेनेजमेन्ट, हिस्टरि, इन्टारनेशनेल रिलेशनशिप, हटेल मेनेजमेन्टआव थांनो हायो नोंथाङा, इभेन्ट मेनेजमेन्टआव थांनो हायो, मास कमिउनिकेसन खालामनो हायो नोंथाङा, जार्नालिज्मआव थांनो हायो, सिभिल सार्भिसाव थांनो हायो नोंथाङा, ससियेल वर्क बेयाव थांनो हायो नोंथाङा, साइकोलजि, ओमफ्राय फट'ग्राफि, फेशन कमिउनिकेसन, कन्टेन्ट राइटिं बेफोरबायदियाव थांनो हायो नोंथाङा। बिब्दिनो गोबां केरियार अपसन्स दं, जेबो लिमिट गैया। सोरबा सोरबा बुङो आर्ट्सआव जेबो गैया, नाथाय बेबायदि नङा। आर्ट्सआव गोबां लिमिट गैयै केरियार अपसन्स दं। दा नोंथांमोनहा नुबाय बियो बेस्ट सुट खालामो आर्ट्स फरायसाफोरनि थाखाय। आथिखालाव गोबां सोलायबाय। आथिखालाव जायफोर टपार फरायसाफोर दं बिसोरनि 50% फरायसाफोरानो आर्ट्सआव वर्क खालामगासिनो दं। जुदि नोंथांनाव क्लियारिटि दं अब्ला नोंथाङा बिन्दास आर्ट्सजोंनो मोजां केरियार बाहायनो हायो। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय आरो जुदि नोंथांमोना बुजियाखैब्ला फिन खेबसेयाव नायफिनबाव आरो नोंथांमोना मोजां क्लियारिटि लाबोनो लुगैबावदोंब्ला नोंथांनि सोरबा बाय बाहागि थानो हागौ फरायनाय बिथांमोननियाव एसे सोंस्लुना ला बा गामिफ्राव थानो हागौ बिथांमोननिफ्राय मोजाङै डिटेल्स ला। दा आं आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो एसेबाबो बुजिबाय। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो जेन नोंथांमोना बेबायदिनो आंनि गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो। नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।